गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंसोरनो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। बर'नि फिसा सासे फरायनायाव आखा-फाखा फरायसुलिया मैया गावखौनो जिउ फोजोबस्रांनानै लायो आरो बिथांनि मुङा अजन्ता बर' आरो बिथाङा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि 3 नं गरेश्वर पट्टमपारा गामिनिमोन आरो बिथांनि बिफानि मुङा मनरन्जन बर'मोन। बिथाङा सासे IAS अफिसार जानायनि सिमां दंमोन एबा थांखि दंमोन। बिथाङा मेट्रिक आनजादखौबो गासै 93.66% लानानै पास खालामदोंमोन आरो हायार सेकेन्डारि आनजादखौबो 82% लानानै पास खालामदोंमोन आरो बिथाङा दायो कटन कलेजाव BSc फरायगासिनो दङ। आसामाव जालांनाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम SLRC आवबो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आव सेलेक्ट जानानै दंमोन। बिथाङा मा जाहोननि थाखाय गावखौनो जिउ फोजोबस्रांनानै लाखो दासिमबो जेबो रादाब मोननाय जायाखै। राजस्थानाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जायो। बिसाया गावनि बिसिखौनो गासै 10 लाख होनानै सासे मानसिखौ बुथारनो होदोंमोन। मानोना बे बिसिया थैनायनि उनाव गासै लाइफ इन्सुरेन्सनिफ्राय 1.9 कौटि रां मोनगोन। बेनि थाखायनो बिथांखौ रां होनानै बुथारनो होदोंमोन आरो मानसि बुथारगिरिया जेब्ला बे आइजोआ गावनि फंबायजों बाइकआव थांबाय थायो बे समावनो महिन्द्र XUV गारिजों एक्सिडेन्ट खालामनानै बुथारो होननानै रादाब मोननाय जादों। फैसानि लोभनि थाखायनो बिथाङा गावनि बिसिखौ बुथारदोंमोन, नाथाय बिथाङा दायो एरेस्ट खालामजाबाय होननानै रादाब मोननाय जादों। देहरादुनाव सासे फरायसाखौ गावनि क्लासमेटफोरा बिनि ड्रेसफोरखौ बिसिनानै मोनसे भिडिअ खालामदोंमोन आरो बे भिडिअखौ लानानैनो बिनि क्लासमेटफोरा बिथांखौ ब्लेकमेल खालामदोंमोन आरो बिथांमोना बिनियाव गासै 60,000 रां दाबिदोंमोन आरो दायो बिथांमोनखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय होननानै रादाब मोननाय जादों। उत्तर प्रदेशआव सासे डक्टरखौ गासै 20 बोसोरनि थाखाय जेलनि साजा होनाय जाबाय मानोना बिथाङा सासे 12 बोसोरनि हिनजावसाखौ रेप खालामदोंमोन गावनि क्लिनिकआव आरो बिथाङा 1,65,000 जुरिमानाबो होनांबाय होननानै रादाब मोननाय जादों। इरानाव सासे 27 इयार्स बैसोनि सुबुङा इरान हादोरा वर्ल्ड कापनिफ्राय आउट जानायनि थाखाय सेलेब्रेशन खालामदोंमोन। बेनि थाखाय बिथांखौ इरान गभर्नमेन्टआनो गावथारबाय होननानै रादाब मोननाय जादों। ब्राजिलनि मोनसे हाइवेआव लेन्डस्लाइड एबा हा गिसिखानायनि जाहोनाव 2 सुबुङा जिउ गोमानाङो आरो गोबां सुबुङानो गोमानानै दङ होननानै मोनथिनाय जादों आरो गासै 20सो गारिफोरा हाजों फबसिन जानांबाय होननानै रादाब मोननाय जादों। महाराष्ट्रआव मोनसे गभर्नमेन्ट कलेजनिफ्राय रेगिं खालामनायनि थाखाय गासै 6 MBBS स्टुडेन्टसफोरखौ सासपेन्ड खालामनाय जाबाय होननानै मोनथिनाय जादों। बिहाराव सासे सुबुङा गासै 6 आइजोफोरखौ गासै 4 स्टेटआव हाबा खालामखोमानानै दंमोन, नाथाय सासे हिनजावनि फंबायआ बिथांखौ दायो हमनो हाबाय होननानै रादाब मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। साफ्रोमबो आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिमहालागै नायनायनि थाखाय गोजोन्थों आरो भिडिअखौ मोजां मोनबायबा अन्नानै लाइक आरो शेयार आरो अन्नानै साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।